सालबारि समस्तिनि एमसिएलए हिसाबै आङो मोनसे खोथाखौ चेलेन्ज खालामगोन। बिथांमोना थारैनो जुदि बिपिएफनि सासे एक्टिभ वर्कार, सासे मावथि सोद्रोमा जुदि देखायना होनो हायोबा बे जइनिंआव अमुक नामनि अमुक प्राइमारिनि बा ब्लकनि बा जिल्लानि कमिटिनि सोद्रोमा होननानै जुदि बुंनो हायोबा आङो बिपिएफ दोलोनि राजनितिखौ टेक खालामगोन आरो आं बेखौ चेलेन्ज खालामो। टटेलि बिपिएफनिफ्राय जिथु मैया गावसोर खौरां बिलाइयाव फोसावनाय बायदिबा बे एकदम नंखाय गुखाद मिसा खोथा, टटेलि फेक रिपर्ट। जाबायना गिबि गिबियावनो आङो मानगोनां खौरांगिरि नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनि मान बावग्रोबाय आरो नोंथांमोनखौ आं बरायबाय। दिनै थांनाय 30 सेप्तेम्बर 2022 इंराजि मायथाइयाव प्रेस मिट मोनसे जयनिं प्रेस मिट मोनसे जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों। बे जयनिं प्रेस मिटखौ जोंहा बिटिआरनि मानगोनां धनन्जय बसुमतारिया नुजाथिनानै आरो बिथांजों लोगोसेयाव जोंनि सालबारि हालामनि इउपिपिएल दोलोनि थांनाय इलेक्सनाव आंजों जेननाय दानि टिसिएलसि चेयारमेन मानगोनां बिन'द मसाहारि आरो बिथांजों लोगोसे बिथांनि मावथि फारियाफोरा दंफायोमोन। बिथांमोना बुंदों 597 ना 96 बिदि आरोखि बिदि नाम्बार बिपिएफनि कर्मीजों लोगोसे माखासे गुबुन गुबुन दोलोनि कर्मीफोरा जइन जादों होनना बुंदों। आं बे बाथ्रानि क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। सिदायैनो फंसे बाथ्रायाव थोंजों बुंनो थाङोबा बे टटेलि बिपिएफनिफ्राय जिथु मैया गावसोर खौरां बिलाइयाव फोसावनाय बायदिबा बे एकदम नंखाय गुखाद मिसा खोथा, टटेलि फेक रिपर्ट। बेनिखायनो आं बिथांमोनसिम इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरसिम आङो बिपिएफ सालबारि जिल्ला कमिटि एबा सालबारि समस्तिनि एमसिएलए हिसाबै आङो मोनसे खोथाखौ चेलेन्ज खालामगोन। बिथांमोना थारैनो जुदि बिपिएफनि सासे एक्टिभ वर्कार, सासे मावथि सोद्रोमा जुदि देखायना होनो हायोबा बे जइनिंआव अमुक नामनि अमुक प्राइमारिनि बा ब्लकनि बा जिल्लानि कमिटिनि सोद्रोमा होननानै जुदि बुंनो हायोबा आङो बिपिएफ दोलोनि राजनितिखौ टेक खालामगोन आरो आं बेखौ चेलेन्ज खालामो। बिथांमोना जे साहस दंबा बेखौ सासे सोद्रोमा देखायना होदों बे बिपिएफ वर्कार हिसाबै। बे थांबाय। नैथियाव एक्स-बिएलटि सा 6 ना 5 बिदि बुंदों आरो बिनिफ्राय सासे एक्स-बिएलटिनिफ्राय आरोखि गावखौ खोब मैखोम एक्स-बिएलटि संस्थापन मोनि बाथ्राखौ सोंखारिनानै बे माबा माबि बुंदों। आगोलाव बे जोंनि दोलोखौ सोंखारिग्रा बे जोंनि जिथु एक्स-बिएलटिनि जेखौ बुंना लादों आं बिनि सिनायथिखौ होनो नागिरदों। बिथांनि नामा बिमल अरफे निग्र बर' होनना बुङो। बिथाङा सासे जोंनि हार्ड वर्कार्सथ' नङा। सिजफायार टाइमाव बिथाङा नाजानो मा साननानै जोंनि बिएलटिआव सहयोग खालामदोंमोन सिजफायार टाइमावसो दै। स्टार्टिङाव बिदिहाय माबा गैया आरोखि आन्दलन टाइमाव बिदि माबा गैया। बेनिफ्राय गथ'नि मनोबुत्ति आखल खान्थिया बारा रोखा नंखायामोन, मोजां नङामोन। गेजेराव बिदि फां-फुं खालामनो थाखाय जोंनि सेंग्राफोरा जोंनि हानजानि सेंग्राफोरा बेखौ एसे पानिशमेन्ट होनाय जादों आरोखि। दा बे पानिशमेन्ट होजाखांनानै बे फिन खिथि लाफिननो थाखाय जोंनि बे एक्स-बिएलटिनि जिथु अफिसमोन बे अफिसखौ मांसे गैयिनि खाबु लानानै गावसोरनि बाहागिफोरखौ लानानै 2005 सनाव अरबो लागायना होदों। बिएलटि अफिसखौ अर लागायदों। बिनि उनाव एक्सपेल खालामजाबाय।
नोंथांमोना साननानै दिनै जाय BLT होननानै दाबि खालामदों बै सोद्रोमाया BLT अफिसखौ सावनाय मानसिया मा धरननि खोथा नांगौ मा सदनि मानसि जानो हागौ आं बेखौ नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों आङो रायजोफोरनि खाथियाव फोरमायबाय जिहेतु गोग्गा होदों जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलाव बा BTC ओनसोलाव बिदि जे BLTआ खौसेथि गैया बिदि जिथु परिचय होनायनि माबा खोथा बुंनो बिथांमोना जिथु दाबि खालामदों आं बिदिखौ खन्दन खालामदों बेयाव दारेन गयारि होननाय सासे दङ रोदा बर' दङ दाहु होननाय दङ जाय हक टटेलि जिखिनि बिथांमोना जइन खालामनाय होनदों बिसोर कमप्लिट हार्ड वार्कार नङा दारेन गयारियाथ' जोंनि ओंखाम संग्रासोमोन बे सिसफायर टाइमनि ओंखाम संग्रा बिदि आरो बिथांमोना दा नङा मथा मथि मोननै इलेक्सननि आगोल बुङोबाथाय 2010 बिनिफ्रायनो जोंनि दोलनि बेरेखा आरोखि 2010नि इलेक्सननिफ्राय दोलनि बेरेखा थांनाय बारावबो जोंहा बिथांमोना थानानै खामानि मावदोंमोन खिन्थु इलेक्सनाव जेनदों दिनै फिन बिथांमोनखौनो आरो UPPL दोलोआव जइन खालामफिननानै मा खोथा बुंनो नागिरदोंथाय मा जुक्ति देखायनो नागिरदोंथाय बिथांमोनासो मिथिगोन आरोखि जाय हक खोथाया खोब लाजिथाव जादों दलखौ सक्तिशालि देखायनो थाखाय बे नंखाय बाखाय जइन सेरेमनि खालामनानै थाखानाय मानसिफोरखौ देखायनाया खोब गोनां जाथायाथ' खोब दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि थाखाय आरो फारसेथिं बुंनो थाङोबा एसेबां गिदिर दैदेनगिरिफोर थानानै सुक्तिखारिफोरनि मादाव दिनै बिदि समस्या नुजाथि होनाया खोब लाजिथावबो खोथा जादों आरोखि जाय हक बिथांमोननि गेदेमा दैदेनगिरिफोरा जा BTCनि EM बिथां मानगोनां प्रमद बर' सार आसाम गभर्नमेन्टनि WBT वेलफेयार आरो वाटार रिसर्सनि केबिनेट मिनिस्टार जोंहा मानगोनां उरखाव ब्रह्म बिथांमोना आरो दानि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो गेजेर बे बेलायाव क्लियारिफिकेसन होनो नाजाबाय थादों दुखुबो फोरमायनायजों लोगोसे बाथ्राया जाहैबाय मा आंनि बायदिबा आरोखि बिथांमोना बुंदों जोङो हगारहोनो नाजादोंमोन CM सारा गेजेरथ' बुंबाय थादों गसिगोन आरो सुक्ति खालामखांनायनि उनाव सोखांनायनि उनाव रायलायबाय थादों थाबैनो गगोन माबा बिदि बुंबाय थादों आरोखि बास्तबाव आं मोनसे सोंथि सोंनो नागिरदों BTR गभर्नमेन्ट बा जोंहा CM मानगोनां प्रमद बर' सारनिसिम थारैनो मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ जुदि जेलनिफ्राय बख'मानो थाखाय जुदि नाजामारदोंबा गोसो गोरबोयै बिदिब्ला गभर्नमेन्ट फान्डनिफ्राय बिथां मानगोनां रन्जन दैमारिखौ बर'नो थाखाय जिथु एफिडेभिट होनांगौ दंमोन हाइकर्टनिसिम बिदिहाय गभर्नमेन्टनि मा एफिडेभिट हाइकर्टसिम साबमिट खालामदों रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बर'नो थाखाय बेखौ नोंथांमोननि खौरांनि मेलनि गेजेरजों आङो रायजोआ खालामनो थाखाय दाबि खालामनाय जाबाय आरोखि गोजोन्थों खौरांगिरि नोंथांमोननिसिम आरो लोगोसे बे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो सोलिबाय थानाय जे आइ दुर्गा जे फुजा बे फुजानिसिम गासै BTR बासि रायजोफोरनिसिम जोंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो आं आइ दुर्गानि सेराव आर'ज गाबो जाहाथे BTR बासि जि रायजोफोर दङ बे रायजोफोरनिसिम जाहाथे माने गावबा गावनि जि जिउ खुंनाय बे जिउ खुंनायाव जाहाथे गोहो हरो बेनि थाखाय आङो आइ दुर्गानिसिम आर'ज गाबहरो जे दिनै जोङो जे खौरांगिरिनि जि मेल बे मेलखौ खुंफुंनायनि गुबै थांखियानो जाबाय मैयासो एबा 30/9/2022 इंखालार सालबारि प्राइमारि कमिटि सालबारि प्राइमारि कमिटि UPPL हान्जानि बानजायनायाव बिथां
BTCनि EM धनन्जय बसुमतारीनि नुजाथिनायाव सालबारि हालामाव मोनसे ग्रेन्ड जयनिं सेरेमनि जि प्रग्राम बे प्रग्रामखौ लानायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों जों नुनो मोन्दों आरो बिथांमोना बे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना दाबि दैखांदों दि बे खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना बुंदों दि बे जि ग्रेन्ड जयनिं जि सेरेमनि बे ग्रेन्ड जयनिं सेरेमनियाव सा 597 जन सोद्रोमाजों लोगोसे सा 6 XBLT सोद्रोमाफोरखौ जयेन जानायखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों बा निउसनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों। नाथाय जोङो बे सा 597 जन जिखिनि सोद्रोमाफोर दङ बे सोद्रोमाफोरनि गेजेराव जोङो जेनेरेल सोद्रोमाखौ सासेबो जोंनि BPFनि हार्ड वर्कार बा हार्ड कर्मी हिसाबै जों नुनो मोननाय जायासै आरो लोगोसे जि सा 6 जन जिखिनि XBLT बे XBLTफोरा UPPL दोलोआव जि जयेन जानाय बे जयेन जानाय जिखिनि दाबि दैखांदों बा फोरमायदो बे XBLT बिथांमोनाबो थांनाय जों मिथिनाय बायदियै थांनाय 2010 मायथाइनिफ्रायनो बिथांमोनखौ BPF हानजानिफ्राय माने एक्सपेल खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो लोगोसे जों मिथिनाय बायदिब्ला बे जिखिनि मेल बे मेलाव बिथां धनन्जय बसुमतारी जिखिनि EM बे EMआ बिथाङा बे सालबारि जि सान्तिपुराव हेन्डलुम बड'लेण्ड हेन्डलुम जि मिशन बे मिशननि मोनसे आथा खेला स्थापन खालामनो फैदोंमोन आरो लोगोसे 2 नं सालबारि समस्तिनि ST बर्डनि चेयारमेन मानगोनां बिउटि बसुमतारीनि जि हस्टेल बे हस्टेलाव बड'लेण्ड हेन्डलुम जि मिशन बे मिशननि आथा खेला स्थापन खालामनो थाखाय बिथाङा बेयाव नुजाथि फैदोंमोन। बे नुजाथि फैनायावनो जि ग्रेन्ड जयनिं जिखिनि सेरेमनि बे ग्रेन्ड जयनिं सेरेमनि हाबाफारिखौ बिथांमोनखौ लानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों मिन्थिनाय बायदिब्ला जिखिनि 597 जन बिथांमोना जिखिनि दाबि दैखांदों बा धनन्जय बसुमतारी जि EM बे EMआ बुंनाय बायदिब्ला 596 जन जिखिनि सोद्रोमाफोर बे UPPLआव जयेन जादों बांसिनानो जिहेतु BPFनि बिथांमोना दाबि दैखांदोंमोन बियो आसलते नंखाय होननानै जों बुंगोन। मानो होननानै बुंब्ला जों जिखिनि मिन्थिनाय बायदिब्ला बिथांमोना अरुणोदय जिखिनि स्किम बे स्किमनि जोहै गोबां फैसा सोना होगोन आरो जब कार्ड हल्डारनि जोहै गोबां फैसा सोना होगोन आरो PMAY जिखिनि जि ग्रामीण जि न' लुफुंनाय बे लुफुंनायखौ राननानै होगोन होननानै गोबां साधारन सुबुंफोरखौ बिथांमोना लिंहरनानै ज' खालामनानै बिथांमोना बे जयनिं सेरेमनिखौ लानायखौ जों मिथिनो मोन्दों। थारैनो बिथांमोनखौ जयनिं खालामनो थाखाय लिंहरनाय जों मेलाव नुनो मोननाय जायाखै। बिथांमोनखौ मात्र अरुणोदय स्किम जब कार्ड हल्डार आरो PMAY आरो गोबां माबा माबि आसनि होगोन होननानै बिथांमोनखौ बेंक एकाउन्ट पान कार्ड आरो आधार कार्ड गोबां माने कार्ड लानानै बिथांमोनखौ फैनानै बिथांमोनखौ जमा होनो थिननायखौसो खावलायहरनायखौसो जोङो नुनो मोन्दोंमोन। दा बेयाव बिनि गेजेराव बिथांमोना बुंदों जे जिखिनि जायफोर XBLT बिथांमोना हाबदों बा UPPL दोलोनि जिखिनि निति जि आदर्श बे आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना हाबदों होननानै बिथांमोना जिखिनि दाबि दैखांदों बिथांमोननि हाबनायनि जिखिनि थांखि बे थांखिया बिथांमोना जोंखौ BPF हानजाखौ बिथांमोना सोंखारिदों जे 17 बोसोराव लायैनो जों BPF हानजाया बिथांमोननो जेबो सुबिदा खामानि मावनानै होआखै। दा गाव गावनि जिखिनि पार्सनेलि लाइफआव जोङो जेबो खामानि मावना होआखै बेनिखायनो बिथांमोना माने BPF दोलोखौ गाज्रि मोननानै UPPL दोलोआव हाबदों होननानै बिथांमोना दाबि दैखांदों। नाथाय जोंनिफ्राय मोनसे प्रश्न जादों सोंथि सिखारदों बिथांमोननिसिम जे बिथांमोना 17 बोसोर नङा 19 बोसोरनि उनावसो दिनै गिनि बाथ्राखौ मानो बुंखौ 17 बोसोर बिथांमोना रुलिंआव थानाय समाव पावाराव थानाय समाव बिथांमोना जुदि BPF दोलो दंबा बे समाव बिथांमोना जोंखौ मानो खुद्रियासै बे मोनसे जोंनिफ्राय मोनसे सोंथि सिखांदों। आरो बिथांमोना बे XBLT एबा बिग्रायारि जि सोदोब बे सोदोबखौ गावबा गावनि सुबिदा खालामनायनि मोनसे हाथियार बायदिसो जों बाहायनायखौ बिथांमोनखौ नुदों। नाथाय BLT बा बिग्रायारि जि सोदोब बा BLT बा XBLT बा बिग्रायारि बिनि थांखिया बे नङा। बिनि थांखिया जों सिगांग्रो हारिखौ रैखा खालामनाय बिनि उनावसो दलखौ रैखा खालामनाय जोबथारनायावसो गावबा गावनि जिखिनि थांखि बे थांखिखौ पुरन खालामनाय। नाथाय बिथांमोना गावबा गावनि उदैनि गावबा गावनि स्वार्थनि थाखायल' पुरन खालामनो थाखाय दिनै UPPL हानजायाव बिथांमोना थांदों। आरो जों मिन्थिनाय बायदिब्ला बिथांमोना दिनै नङा 10 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बिथांमोना UPPL दोलोआव नाना नाथा देहेके UPPL हानजानि केन्डिडेट बिथां बिन'द मुसाहारि बिथांखौ माने देरहासार खालामनो थाखाय बिथांमोना गोदोनिफ्रायनो माने जुजिबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो बेराफारसेथिं बिथांमोना दिनै माने गावबा गावनि थांखिखौ जाफुंहोयैनि बा गावबा गावनो जिखिनि
बिथांमोननो जिखिनि सुबिदा मावना होनो हायैनि थाखाय दिनै जुदि BPF दोलोखौ गाज्रि मोनदोंब्ला बिथांमोना बबे मोनसे आदर्शजों बबे मोनसे एजेन्डाजों बिथांमोना सालबारि हालामखौ जौगाहोनो थाखाय दिनै बिथांमोना UPPLआव हाबदों बेयो जोंनि मोनसे गेदेर सोंथि जानानै दं। आरो बेराफारसेथिं बिथां धनन्जयजी बसुमतारी बिथांनि मानगोनां EM बिथाङा बुंदों जे BPF हानजाया बिथांमोननो जिहेतु 17 बोसोर जेबो खामानि मावना होनो हायाखैब्ला बिथाङा निजिनो बिथाङाबोथ' 17 बोसोर BPF हानजायावनो दंमोन। 17 बोसोर बिथांमोना BPF हानजानिफ्रायनो थांनाय बोसोराव बिथाङा माने BPF हानजानिनो टिकेट लानानै BPF हानजानिनो गोबां सोद्रोमाफोरनि अनसायनायाव BPF हानजानिनो गोबां नारा नाथा नाजानायाव आरो मानास सेरफांनि रायजो राजाफोरनि अननायावनो बिथांमोना दिनै मोनसे MCLA जानो हादों। नाथाय बे MCLA जानायखौ बिथाङा जानायनि उनावनो जिहेतु माने गावनि जिखिनि सुबिदा जिहेतु BPF हानजाया माने रुलिं गभर्नमेन्टआव फैफिनासै बे सुबिदाया गोमाजानो गिनानै रुलिं गभर्नमेन्टआव जिहेतु पावार थायाब्ला जिहेतु पावार मोना अपजिसनाव थायोब्ला जिहेतु पावार मोना बेखौ बिथाङा गिनानै गावनो 17 बोसोर लुटि पुटि जानानै 17 बोसोर गावनो धोन सम्पति आरजिनानै BPF हानजाखौ गाज्रि इमेज खालामनानै बिथाङा दिनै UPPL हानजायाव आनज्रायलांबाय। बिथाङा गोहो एबा गादिनि निसा एबा गोहोनि थै मोनलाङाबा दसेनो जिरायना थानो हाग्रा सुबुं नङा। मुरगि बेराम रखम थोर थोर माने खमफिनानै गोग्लैग्रा सुबुं बिथाङा गादिनि थै मोनलोङाबा। दा बिथाङा 19 नं जि मानास सेरफां समस्तिनि रायजो राजाफोर बे रायजो राजाफोरखौ बिथाङा माने अबिस्साक खालामदों। बिथाङा माने फोथायनाय गैयै खालामनानै बिथाङा हरसेनि गेजेरावनो उल्थायनानै बिथाङा मा जादों UPPL दोलोआव जयेन जादों। गणतन्त्रखौ बिथाङा मा खालामदों गोसोम हांगार फोननानै बिथाङा दिनै मानास सेरफांनि मानगोनां जिखिनि भटार्सफोर दङ बा रायजो राजाफोर दं बिथांमोनखौ थगायनानै मानास सेरफां समस्तिनि रायजोफोरनि आबेग आरो अनुभूतिखौ बिथाङा जोगारनानै गावनि थांखिखौ गावनि उदैखौ गोहो मोनफुंनाय थांखिजों गावनि स्वार्थखौ पुरन खालामनोल' बिथाङा UPPL दोलोआव दिनै जयेन जानानै खामानि मावबाय थानायखौ नुदों। दिनै जोङो बिथांखौ नुदों बिथाङा जाय थोरसियाव जानानै बिथाङा देरदों बे थोरसिखौनो बिथाङा बिसिनानै जाय थोरसियाव जादों बे थोरसियावनो बिथाङा खिलानानै दिनै गुबुन दलाव थांनायखौ जों नुदों। बिथांखौ जों दिनै कायपात सिरा सुबुं होननासो बुंनांगोन जों दिनै बिथांखौ। दा बिथाङा दिनै सालबारियाव फैनानै मा खालामदों दिनै हेन्दलुम जिखिनि बड'लेण्ड हेन्दलुम बिजि मिसन बे मिसननि आसनिखौ गायसननो फैनानै दिनै बिथाङा गावनो सासे थगायसुला सुबुं गावनो सासे कायपात सिरा सुबुं बै सुबुङा जोंनिनो सालबारि ओनसोलाव थानाय माने XBLTनि बिमुं लानानै बिग्रायारि जि बिमुं लानाय बिथांमोना गाज्रि इमेज लाग्रा सुबुंफोरखौ बिथाङा दिनै UPPL दोलोआव दिनै जयेन खालामदों। अर्थात कायपात सिरा सुबुंखौ दिनै UPPL दोलोआव जयेन जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो बे खौरां मेलनि गेजेरजों चेलेन्ज खालामो जे बिथाङा जोंनि BPF हानजानि सोरबाफोर जुदि कर्मि हार्ड वर्कारा दिनै UPPL दोलोआव जुदि जयेन जानायखौ दिन्थिनो हायोबा जोङो दिनै राजुवा भाबै खेमा बिगोन होननानै जों बिथांखौ खौरां मेलनि गेजेरजों चेलेन्ज खालामो। दा बेनिखायनो जोंनि जि खौरां मेलनि जिखिनि थांखि बेखिनिमोन। गोजोन्थों, खुलुमबाय।